Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शनाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गोदान भिडिअआव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। आंनि दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो दिनै ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों आरो बेबायदि बेदर गैया नासो दङ आरोना। ओमफ्राय दा आङो बेखिनिखौनो नोंथांमोननि गेजेराव एसे शेयार खालामना होनोसै। ओरैबाबो आं संनाय खुरनायनि भिडिअ लाना फैनाय जाखाया नालाय, हायोबासो आं देखायगोन, हायाबा आंथ' बोरै देखायनो नङा होमबा। थेवबो आङो नाजानोसै आरोना ससे ससेबाबो। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला जोबजासिम नायलांबाय थादो आरो बयबो अननानै लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालाम, लोगोसे कमेन्टखौ हरनांगौ, कमेन्टखौ हरनो बावगारनाङा। ओमफ्राय दा जोङो मुथु ओमफ्राय आंनि फिसाजो जों साथामल'। ओमफ्राय जोंना दिनै बिहाव बिखुनजोआ गैया, बिसोरो हाबा दङ गामि खाथियावनो। ओमफ्राय दा बिसोरो हाबायाव थांबाय आरो जानो। ओमफ्राय जोंना दिनै ओंख्रिया जाहैबाय मानामुनि आलु ओमफ्राय टमेट'जों नाजों संनो सानबाय। ओमफ्राय मा संबावनाय जायो, दालि संगोन सानदों, फिसाजोनि थाखायथ' दालिखौ नांगोन ना। ओमफ्राय दालिखौ रुनो सानदों आरो दा नायनोसै र' मा खालामलांनाय जायो। ओमफ्राय ओरैबो सानो दा बोरै केमेरा हमनो बोरै संनो बेबायदि जायो आरो। जोंना दा गेसबो सोआखै नालाय, गोबावसै गेसखौ सोयैया। गेस थादोंब्ला एसे होमबाला माने फारसेथिं संनानै आखाइ फारसेथिंनिफ्राय फारसेथिं केमेराखौ लानो हायो नालाय, होमबानिया साबसिन आरो। र' आङो हासबेन्डखौ बुंनोसै गेस सोनो थाखाय। बेबायदि नोंथांमोननि गेजेराव माने संनाय खुरनायनि भिडिअखौ आंबो लानानै फैबाय थानो नाजागोन आरोना। ओंखायनो गेस सोनांगौ आंनि हासबेन्डआ। मुथु दाराव बेटा लाजिदों। गेस नांगौ आंनो, गेस सोना होनांगौ, नङाबा बोरै संनो, अरावलाय बेसे संनो। दाथ' गोलोम बोथोर मोनफैदों नालाय, अरावबा फारसेथिं अरखौ सुखा, ओमफ्राय फारसेथिं खोस्लिखौ ला, ओमफ्राय फारसेथिं केमेरा ला, जा खस्थ' जागोन गोलोमफ्रुलायनाय सानो आङो संनाय खुरनायनि भिडिअ लाना फैनो होननानै। ओमफ्राय आरो नै फारसेथिं फिसाजोदोबो बेस्थ', फिसाजोआबो नै दा गसंना दोनगासिनो, देखायबाय थालां र' मामा दै। बिदिब्ला दे नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दे लोगोफोर। आं दा रेडि खालामना लाग्रोनोसै। आङो दायो नैबे मानामुनि आलुखौ रेडि खालामना लाबाय आरो सुनानै लाखाजोब्बाय आङो। ओमफ्राय नैयाव सामब्राम गुफुरखौ एसे देनानै लाबाय आङो, बानलुखौ बेयाव देफायासै, एसे आलादा देबाय आरो। ओमफ्राय बेयावहाय टमेट' एसे रेडि खालामनानै लाबाय। ओमफ्राय बेखौ नायाव होनोसै, नायाबो बांद्राय गिदिर नङा, एसे फिसासो आरोना नायाबो। ओमफ्राय पियास बानलु बेयाव आङो रेडि खालामनानै लाबाय। मानामुनियाव एसे होनोसै बेखौनो। ओमफ्राय नैबे टमेट' नानि थाखाय आरोना, बेयावथ' एफा होजोबनो हाया नालाय, ओंखायनो आङो मोननैनि हाखाबाय आरोना, रेडि खालामजोबनानै लाखाबाय, नङाबा आंना फिसाजोआ डिस्टार्ब खालामो। नै दाबो बिफाया न' सिङावसो लांना दोनहैनांबाय। दिनै बोथोराबो एसे गोदाव सोराव, दोमैलुलुनो, सान्दुंबो गैया माबो गैया, एसे गोजांरोमसो मोनलाबायदों। नै दा आंना फिसाजो रुमाव दङ, ओंखारबोबाय बिफाजों, देखायबाय थाला आङो, ओंखारनो बादोंनो जोंना हासबेन्डआ केमेरायाव। दा टमेट'खौ होनोसै आं। जोंहा ओंखाम ओंख्रिया रेडि जाबाय, जों जानोसै आरो। बे जाबाय मानामुनि आलु, ओमफ्राय बे जाबाय नै टमेट'जों नाजों, नायाबो बांद्राय गिदिर नङा, नै फिसासो। जों लाबोआखै नालाय, जोङो बिहावासो लाना फैदोंमोन, मैयानो लाना फैनाय, नै फिसासो। जा टेस्टि नुबाय दा, गोथाव जाखादो बानलु सेबनो। ओमफ्राय ना आङो मानि थाखाय लासै रायज्लायदों, जोंना फिसाजोआ उन्दुबाय आरो, ओंखायनो लासै रायज्लायबाय आं। दायो आङो ओंखाम जानोसै आरोना। नै दालि जहल संबाय थायासै आङो, जोंना फिसाजोआ एसे डिस्टार्ब खालामबायमोन। ओमफ्राय आङो बिनो गाइखेर फुदुंगौ मानि बियो बिफाजों उन्दुलांबाय आरो, बामजानायनो
बाम जानायनो Oh my god! उन्दुलांबाय आंनिया रायलायनाया जालायलांला ओमफ्राय आङो ओंखामसो दौगोन सानदोंमोन बेनो एफा मोजां ओमफ्राय मालाय आरामसे बिफाजों उन्दुलांबाय ओमफ्राय दा बिसिनायाव फुथुबाय नङाबालाय आङो ओंखाम दौखांनानैसो बेखौ फुथुगोन सानदोंमोन ओमफ्राय दिनै एसे टाइमाबो जाबायमोन नालाय ओंखायनो उन्दुबाय बियो दायो आं जानानै लानोसै आरोना माबायसा जाखो नाय गोथाव जादोंना जायाखै जादों गोथाव जादों बानलु सेब सेब आं ओंख्रिफोरखौ बानलु सेब सेब नङाबा गोथावखौनो मोना माना मुनिया गोखा जादों जानो अमाजों खनसे जानांगोन माना मुनिखौ गोथाव जादोंथ' ना माना मुनियाबो गावखौ देखायनो होलायलायाखै देखायनांगौ नांले मेमब्रां दं मेमब्रां नङा र' मोजाङानो ओंखामा सोर संना बुंदों बहा ओमफ्राय ओंखामखौ आंना हासबेन्डआ संदों बे संदोंबा ओंखामा गुरै जायो ओमफ्राय जोंहा बिखुनजो संदोंबा ओंखामा गोरा जायो आरोना दा नों माबायदिखौ मोजां मोनो गुरैखौ मोजां मोनो बे गन्थंआव माबा दोङोथ' नङा बरयाबो ओंखाय दानो बेखौ आंबो संनो गोरों ओंखामखौलाय दोननाया बारा साबसिन जायाखिसै गोरा नांगौ होनला गोरा संनो हायो गुरै नांगौ होनला गुरै संनो हायो नंगौ माना मुनिया खमद्रायबाय बिलाइआ बे जानायखौ देखायबाय थानोसै आरो औ माथो जानायखौ नायनांगौ ना नङा होमबा फिसाजोआ उन्दुआमोनबाथ' ओंखाम जानो जारलासो जासिगौमोन दे बिदिब्ला जाखांनायनि उनाव लोगो मोनफिनसिगोन दे बांद्राय ग्लेब ग्लेब रायलायनानैबो आं जानो रोंखाया ओंखाम जाखांबाय जि बानलु आलु होबायना ओमफ्राय नै ओंखाम जाखांना गयबो जाबाय आं हासबेन्डखौ देखायनो आं ओंखाम जाखांना गय जाबाय नै जों बानलु आलुना हालाला बानलु अयथासार होदों बानलुखौ 8था होदों आं 10था लादोंमोन 10थायाव थाइनैखौ दोनफिनदों आलु होनना मोनथिखाबाय आं बानलुनि महरखौ नायनानै आरो दिनै आलुजों सोबखोना जि गोथाव गयाबो माबायसा मोनखो बुंना होदो माबायदि मोननो मोजां जानो हाबाय गोथाव नंगोन नङामोन गोथाव जासिनदों दाना टमेट' ना माना मुनि आलु माना मुनिखौनो जानाय बायदि मोनासै आं माना मुनियानो एसेल' जाबाय आलुआसो बांद्राय जाबाय गावनो जाबाय ओमफ्राय ना नङाबा आं खाबावगौमोन टाइम गैला ना एबार अमा बेदर जागोन खिरखासिन बारा खानांनाय ओइ खिरखा बांद्रायब्ला थावा बिदिनो एसेयानो गोथाव जायोना लोगोफोर बांद्राय लालाव सावलावला थावाथ' ओंख्रिफ्रा नङा माना मुनिया अमा बेदरजों मोजां माना मुनिया अमा बेदरजों गेब्लेखायो मेजेमजों जानोसै एबार खनसेयाव मा होनो अमा बेदरजों जागोन आरोना जों आसिखौनो सोलालायबाय बे मिथिबायना आसि सोलालायदो सोलागोन सोलाखै ओरैनो बुंनो लोगोफोर सोलादोलै ओरै सोलादोरा खालामनानै फिसाजो जि उन्दुदो जोंना गय जाखांनानैसो थोरसि खुरै सुनोसै आङो ओमफ्राय फिसाजोनि ड्रेस सुनदोंलाय आंना आरो नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनो आंना दे बे मा बुस्थु कमेन्टआव खोन्थाहर मा होनो बेखौ बिदि अदासि जोंनि ओरैनि सोरबाफोर उदालगुरिनि नायदोंबोला जोंनि बेरगावथिनि नायदोंबोला बेखौ मिन्थिनाय नङा मा अदासि बे जाबाय तिता केलेरा बेबायदि बानायना होदोंमोन आरोना जा गोरोंखादा नै बेयावनो जा थाइबायबो थाइबाय ओमफ्राय गोखाबो गैया ने
माखासे गोखासिन जायो खायसेनिया गोखा जायो ओमफ्राय आं न'आव लांदोंमोन ना उदालगुरियाव ओमफ्राय मामायाबो जा गोथाव मोनबायनो ओमफ्राय बाबायाबो जाया आङो गोखा दां होनना बुंनाय मानसियानो जानायावनो ओंखामा बारा हाबबायनो आरो बिना गोथावखा थाइदोबा मोनजाबावगोन बेखौ बोख्लायनोबो गोनांथि गैलाना थाइबावगोन लोगोफोर नै आंना फिसाजोआ आं थोरसि खुरै सुगौमानि होननानै गाबना होबाय ओमफ्रायो बिफाया आंनो बाल्थिङाव दै जमा खालामनासो होनो नागिरदोंमोन बे समावनो नोङो नाबाय मामा ओमफ्राय थोरसि खुरै सुखांबाय आङो ओमफ्राय दा कुकार दोङो सुनो कुकाराव संदोंमोन आरोना अराव संबाबो नों माम जानोसै ओमफ्राय बियो माबा ओंख्रिफोरजों लगायना होबाला बांद्राय मोजां जाया ओंखामखौ मैयाबो आं दालिजों संना होदोंमोन आरो रुनानै होदोंमोन ओमफ्राय मोजां जायाखै बियो ओमफ्राय आलु फ्रायबा एसे जायो ओमफ्राय आं नै दा गाइखेरजों ओंखाम गेफेनो लगायना होबाय आरो ना गाइखेर गुदुं एसे गुसुबाय याम्मी मामा हा होन मोजां आं जाग्रोनांगौ याम्मी याम्मी होनलाय मा याम्मी होन सिगाङाव गाइखेरखौबो जायामोन बियो लोङामोन आरोना ओमफ्राय दा एसे जाग्रा जादोंसै जा केयार खालामनो गोनां जायो दा नै उन्दै थाबा ने मामा माम जानांगौ टाटा जाबाय थाबा जायाना गय जाबायना एसे नांथा मोननो गोनांखौ याम्मी माथो मामा दुगैनोबो नांगौ आंहा दुगैनोबो नांगौ दे मामा बेखौ गाननांगौ गस्लायाव आरजि नाङो लोगोफोर दायो आङो खामानिबो मावखांबाय नों हाय होनगोन दे होमबालाय हाय होन ओमफ्राय दुगैबोखांबाय फिसाजोखौबो एसे फोसाबखांनानै नै आङो दायो बानानै लाबाय ओमफ्राय न'नि दरजाफोरखौबो आं मारिजोबखाबाय आं दा दसे दुब्लियाव थांनो सानदों आरोना ओमफ्राय आङो मा होनसै आं बुजिखौनो मोनासै दुब्लियाव दसे थांनोसै आङो बेसरखौ बेसेबां थिखोखांखो नायनोसै आरोना दब्लायनिल' होनदोंमोन नोंथांमोननोबो आं हायोबाला एसे देखायहैनोसै आरोना ने मामा ना थांसै जों हाय होनगोन नोङो हाय होननोल' गोरों नोङो ना लाजिबाय दे होनबोलाय मा जाना देलाय हाय होनोसै दे हाय होन नाङा हाय होन दे बिदिब्ला जों थांबाय थानोसै दे लोगोफोर मोनहैबा डाइरेक्ट देखायहैखागोन आङो थांनो होननानै फैनाया माला बिसोर हानानै फैलायलांबाय र' देखायहरदो लांबाय नै ओइनो फैगासिनो हरदो दे सना स' बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ आंखौ थाबैनो लोगो मोनफिनलायगोन आं नाजागोन जेसे हायो नोंथांमोननि गेजेराव थाब भिडिअ लाना फैनो बाय बाय लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन